जों मिडियायाव मैया आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां ओमफ्राय आसाम एसेम्ब्लिनि मानगोनां स्पिकार रन्जित दास बिथांनि बा जोंनि बिपिएफ दोलोनि जे कमिटि सिपिसि कमिटियाव सोद्रोमा दंमोन बिथांमोननि मन्तब्य बा स्टेटमेन्टनिफ्राय जों मिथिनो मोन्दों खुनु बिदि मोनसे डिसिसन जायाखैमोन जे बर' रावखौ लेंगुवेज बा एसेम्ब्लिनि लग'निफ्राय बोखारनाय बा आसाम एसेम्ब्लियाव बर' रावखौ बोखारनाय बिदि मोनसे फाइनाल डिसिसन जायाखैमोन मिडियायाव बुस्थुखौ अपप्रचार जाग्रोनो थाखाय किसुमान चेनेल सेटेलाइट चेनेलाव अपप्रचार जानायनि थाखाय जोंनि माखासे जातीय चेतना सेन्टिमेन्ट थानाय मानसिफ्रा क'क्राझार बा बेलेग जायगाफ्राव असमिया रावखौ खोमोरनाय मानाय बिदि मोनसे रिएक्सन मोनसे सिटुएसन जादोंमोन दा जेब्लानो मैया चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि एक्स हेन्डेल बा टुइटारावहाय बा मिडियानि गेजेरजों स्पष्टकरन होबाय बे खोथाया गासिबो नंखायसोमोन अपप्रचार बे जिनिसा प्रमान जाबाय आरो दा जोङो आबेबेगजों मालाबा मावब्रेफ्लाङो किसुमान दल संगठना बेफोरबायदि खामानिखौ मैया मावफ्लांदों चिफ मिनिस्टाराथ' खोथा क्लियार होनखाबाय बर'बो थागोन असमियाबो थागोन खालि बाहाय हिन्दी भाषाखौल' सोदेरनाय खोथामोन बर' असमिया हिन्दी इंलिश बे मोनब्रै भाषाखौ सोदेरनायनि खोथामोन थारमाने इनक्लुसन सोदेरनायनि खोथासो दंमोन हिन्दीखौ बेखौनो मिडियायाव बोरैबा प्रचार जानानै बर' रावखौ दानसिगोन बोखारसिगोन होननानै गोसारनायनि थाखाय बे मैयानि जाथाया जादों बे दुर्भाग्यजनक आरो बिएसइउ इउथ बिपिएफ बा बिपिएफनि बानजायनायाव जेनाखि प्रि सामार कचिं केम्प बिटिसिनि 40टा समस्ति लोगोसे ओरैहाय गहपुर सनितपुर बिश्वनाथ सारियालि जेसेबांखिनि जायगायाव बानायदों कचिंआ दिनैनिफ्राय आराम्भ जाजोब्बाय आरो दाख्लै माखासे समस्तियाव एसे 1 थारिखनिफ्राय खालामनाय जादोंमोन खिन्थु फर्मेलि गासिबो समस्तियाव दिनैनिफ्राय आराम्भ जाबाय क'क्राझार जिल्लायाव गासै 42टा कचिं सेन्टार जाबाय क'क्राझार साब डिभिसन हिसाबै गसाइगावखौ बाद आलदा पर्बतजरा आलदा थ' दिनैनिफ्राय आराम्भ जाजोब्बाय फर्मेलि आरो स्टुडेन्टफ्राबो पार्टिसिपेट खालामदों नै दिनैबो नैबे गौरां हाइ स्कुल देबोरगाव समस्तिनि सिङाव बियो बाहायबो बर' आरो असमिया मिडियाम मोननैबो मिडियामनि क्लास 10नि स्टुडेन्टफोरखौ बाहाय कचिं होनाय जागोन जाहाथे बिथांमोना मेट्रिक परिखा होनायाव सिलेबास बा चेप्टारफोरखौ कन्टिनिउ फरायनानै लाबालाब जाहैयो बे नोजोरखौ लानानै देबोरगाव ब्लक बिपिएफ बिएसइउ आरो इउथ बिपिएफनि नायदिंनायाव बेखौ खालामनाय जादों नैबे गौरां हाइ स्कुलावहाय कचिंखौ नोंथांमोना होगासिनो दं जिहेतु बेयाव गुबुननिफ्राय फोरोंगिरि लानानै फोरोंनाय जायो जोङो हायार लादों जेसेबांनाखि कचिं सेन्टार खुलिदों बहाबा स्कुलनिनो माखासे मास्टारफोर सोरबा गोसो दंबा बेखौबो जोङो एक्सट्रा फैसा होनानै बिथांमोनखौ फोरोंनो होदों बेनि बादैबो सोरबा साइन्सआव एमए पास जानानै थानाय एमए बिएड गोनां मानसि बिसोरबायदि मानसिखौ मेथ्स साइन्स साबजेक्ट फोरोंनो बा एमए पास जानानै थानाय जायफ्रा बबेबा प्राइभेट स्कुलाव मास्टार फोरोंगासिनो दङ बिसोरबायदिखौ इंलिश साबजेक्टआव बेसिकेलि ग्रामारा एसे जिहेतु थान जायो बेफोरखौ फोरोंनो थाखायबो जोङो हायार लानानै मास्टारफोरनो मथा-मथि सेलारि दरमा बेथन होगोन आरो रेमिउनारेसन होनानै 20 दिन जा 25 दिन जा बेखौ फोरोंहोनाय जागोन आरो जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा लाबालाब जायो बेखौ टारगेट लानानै खालामनाय जादों आरो बियो जोंनि हाग्रामा महिलारि सार जायनाखि सारा बिपिएफनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बिपिएफनि पिएमबि पलिसि मेकिं बडियाव बे डिसिसनखौ लानानै दिनै एग्जिकिउट खालामदों थारमाने पलिसिखौ एग्जिकिउट खालामदों बाहायदों आरो सारा बिटिसिआव इमप्लिमेन्ट जाबाय बे पलिसिया दिनै बाहाय सोरबा सोरबा बेलेग खोथा साननो हागौ खिन्थु बाहाय खुनु बेलेग खोथा साननो गोनां गैया जोङो छात्र छात्री समाजनि लाबालाबनि मोजांनि थाखायसो नैबे ससियेल सार्भिस खामानिखौ खालामनाय जादों बिपिएफ दलनिफ्राय सरकारनिफ्राय नङा दे बेखौ बिपिएफ दोल हिसाबैनो खालामनाय जादों फरायसाफोरनि थाखाय थांलाय फैलायनि राहा खालामनायनि बाथ्रा खालामनो हादों ट्रेन्सपर्टेसन बा फरायसाफोरनि थांलाय फैलायनि बेबस्थाखौबो खालामनाय जादों जिहेतु गोबां स्टुडेन्टफ्रा किसुमान गोजान गोजान एरियानिफ्राय फैयो
समाय मथे जेनेबा सौफैया जायो क्लासावहाय ओंखायनो बिथांमोनखौ इ रिक्सा बा माबा मोनसे बेब'स्थानि गेजेरजों जाहाथे टाइमलि क्लासाव सौफैनो हायो बे बेब'स्थाखौबो जेराव जेराव दरखार जादों बाहाय खालामनाय जादों।